लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथाङा जुदि चेनेलाव ड्रामा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोदान मोनसे भाइराल भिडिअ नायबानो जाबाय वाव वाव बेखौ बयबो सोंबाय थायो मोनसे बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थाथारनोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा इखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन आं दिनै खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथाबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना इयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन बुरिया मोनलायलांबाय नङाबा थाइसे फिसा थाइसे गिदिर जागोन आब'आ मा होनो मार्लेन ब्रह्मआ सोंदो आब'आ दिनाव खेबबेसे खियो आं खेबसेल' खियो फुङाव बेफोरबायदि सिख्ला थायो नामा जोंनि समाजाव या ओरैबायदि डेन्जार खात्रा बहानि निजिरा होननो लिरनाय दङ खिन्थु बहानि निजिरा आं मिथियोबा नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हर बहानि मानसिया मानसिखौ सिनायोब्ला मानसिया बहानि मार बियो लिरनानै हरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव आंबो नायनो लुबैदों मानसिखौ माबायदि निजिरा लाजियाखै बियो भाइरेल जानो फैदों बहानिबा थैबाय चेनेलखौ अननानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम नो दा बावखादे गुबुनदुफोर